Halo, dengan mandalang raja-raja kamu. Ini pernah bilang untuk teman-teman. Saya berusaha untuk bilang karena ini sudah. Halo, bukan untuk ini sebenarnya. Ini kita sudah Ada beberapa musibah yang kena usia. Mana tersuruh nak sampai keluar keluar Indonesia. Terus kamu ada benar keluar keluar. Angin zaman raya, selalu abai Serang kasih meter jangan kena suruh kena. Suruh orang dengan legur. Angsa masih begini. Suruh para alat kira kira mungkin kau ini yang. Mengkulananai ikagau dengan mengkulananai mengkulananai dengan mengkulananai ikagau dengan Gaya yang isi uni tinggal Kesal lambai berbunga Ambil ke zaman raya kesuapan tabai kata komen mulai dah hasil mana kena semua mereka naik lambai tak opa naik jasir jasir Sirun bahasa Indonesia mulai, kaya nuah yang mulai. Mengkulananai ronsainai simangami, kami hedang say, kami gerbebika. Mengkulananai ronsainai simangami, kami hedang say, kami gerbebika. Megoni madaisan keseni raijam, neng jenggengan gelengan. Angin engkau zaman raya kesuapan tabai kata astainan keseni Mizingau dan tabai kata Siri
Siri Ambi nengku Mezaman Daya Kesuangnya Abai Ahli Kesuang lagi Kesuang Dan kamu ni dah bawa Bisa gimana dong Bisa gimana dong lah Dia ronda मेथाइखौ नोंनो लाखि माथो हा मा मेथाइ खननांगौ लोगोफोर खिन्थादो बे जायगायाव बेयाव बे लाइट नुवाखै बे ओरै कमेन्टआव उनाव नायजोबगोन नोंथांमोनखौ मेथाइजों गोजोननाया आंजोंनो एसे गोरोबफानाय माने सम बारलांबाय नालाय जोंनि हेल' ओइ मा जाखो माइगा हेल' ओइ ना हेल' Hey, tinggal dia. Halo. Hey, ro. Maingan jangan. Hey. Kumaingan, maingan siapa? Halo. Mau jadi? Sampai ni. Dengan punang bayar musik kan? Gila. Mana kaya? Berapa macam mana saya? Saya bu. Lawan dia. Ah, dia pusatnya dia yang kota dia suci bu. Lawan. Jom mulai ini. Oh, sarsana dengar dia. Gabu nasi berapa? Hah? Tomorrow. Halo. Berapa? Honda. Ibu kau kaya dah? Ada bro. Mulai sih pulang. Sonanen zaru, angni zaru, sonanen zaru, angni zaru, angzeng somai plenai, angzeng romai plenai, gufur zaru re, zaru re, sonanen zaru, angni zaru, sonanen zaru. Masa gerak. Hei, itulah artis saja bonang saya dia lagi artis saja bonang saya. Masa kali. Oh, hal masa. Halo. Jangan sih kau Micro cable saya. Oi, salde. Micro cable jeng saya. Oh, salde. Mau tangkap apa lagi? Oh. Bayar berapa? Biar dah kalah. Hah? Bayar apa? Like kan semua sama ada dua. Dua. Pangsona bijay lana masih lagi hurdini hai sikisnya una. Kamu dah dong bay. Ready ni dah. Hal mana sih ni? Jangan dan mungkin ya, kan like off kamu men. Hello. Dan siri tapi ni. Lana mau kamu. Lana. Kamu kembali. Dia dah bayar pun nak cincai deh. Bayar udah bayar nama bos. Halo. Oh, baru jadi. Arma jauh lagi dah le. Jangan, mana sound aku isi mana. Jawab. Jalan macam mana? Methi kamak sih mana? Mana aku like aku mau kamu dah kamu kau. Tapi methi mana kamak sih? Usah aja. Jalan ni pangsona bijay dah. Orang ni bijay dah. Oi bang, kamu mana sih le? Hah? Kamu mana sih? Bijay lalai thonai sih ni, logoफोर मा बुङो?
Baru thugbai. सोर थोरा बेलाय बे जेन ब्लङा सोरियो हा रायहरनांगौ नामा रायहरनो बायलै एसे जाम्बा जाम्था मा गोदाव सोराव खमै हरलाबाय थादों नों ओंखारनानै थां फंबाय नों ओंखारनानै थां लाब गैया आं बिदिखौ जेबो माथा मारिया मा खमेन्ट होदों नोंलाय मा कमेन्ट होदों नोङो थाखायो बिदिया अनेक थायो जेबो माथा मारिया बिदिखौहाय नागिरनाङा एमजों लांगौमोन एमजों लाहरले जाबायमोन बिसोर लाहरदोंमोन दिनै हरसे चार्ज होना दोननोसै गाबोन एसे बाहायबावगोन लोगोफोर ओमफ्राय सरलपारायावहाय गाबोनहाय सोरबाफोर ग्रुप लोगो मोनफैला ओंखाम जानाय टाइमावहाय ओंखाम जाफैनो दाबाव एसे रेजिस्ट्रेसन फिस होनानै आरो ना मा बुङो सेंग्राफोर रेजिस्ट्रेसन फिस होनानै ओंखाम जाफैनो दाबाव कपनाखौ जोंनि रिसिपसन कमिटियाव मोननो हागोन आं देखायनोसै नोंथांमोननोहाय बेनो नै जोंनिया माबाया रिसिपसना बेनो नै दा लोगोफोर ओमफ्राय थाखो माथो जायाखै बे केमेरालाय बेनो नै रिसिपसना लोगोफोर बेहाय फैनानैहाय नोंथांमोना कपन लाफैनो हागोन ओमफ्राय ओरै रिसिपसन इनचार्जआव दङ जोंनिया नै जोंनि गन'बा ओरै बाद बाखि भलन्टियार्सफ्राव दङ नै ओरै कुकमेनफ्राव दङ नै लाइटमेन दङ सोर लाइटमेनसोब्रा बे अर्गानाइजिं टिमाव दङ ओमफ्राय ओरै फिमेल भइस बे रोजाबफैयो आं एसे मदद खालामफैयो बियो मेल भइस नांदोंब्ला सुलेखानि आब' सुलेखानि भइसआ बेनोमोन ओमफ्राय साबस्टिटिउटआव नै बिसोर दङ बिदिनो सोलिबाय थागोन कुकमेना बे मोननै थिगैनो दङ ओमफ्राय साखाथि फाखाथिनि रायजो राजाफोर गावबुराफोर दंफैयो हनै सालथाय निरन सरलपारानि गावबुरा ओमफ्राय बेजों लोगोसे मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दंफैजोबो आरो गाबोनहाय लोगो मोनगोन सोरबाफोर सरलपारा फैयोब्ला आं बुंनाय बायदिनो ओमफ्राय माखासेखौहाय अनलाइनबो हरनो हागोन किउ आर क'डखौ होफानाय जाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनावनो किउ आर क'ड हरनो हागोन ओरैनोसो बेफोरो माने डायलगजोंहाय ओंखारलाङो गेजेर गेजेर ना मा बुङो गाज्रि मोनलायनो नाङा होमब्ला गुड नाइटसै गाबोनहाय सोरबाफोर फैला लोगो मोनगोन सरलपारायाव दोनथ'नोसै ना हराबो थौबाय 11 जाबाय एसे उन्दुनायनि टाइम जाबाय जायै लोङै एसे लाहार फाहार खालामसै टेना दाबो लागायाखै जों गारियाव दंजोबो नै दाबो हानाखै टेना बेबायदि जाबाय किउ आर क'डआ हरदो नै आइये फंबाय आंनिखौ लाबोना जानायलै सोरनिखौ हरनायसै गद मैदेर फैबाय नामा दाय गोनांफ्रा खिथाना लाखालै होसोखायनो दाय गोनांखौ दा किउ आर क'ड बिहरबायमोनलै नै सिनिखौबो हरनायसै आं किउ आर क'डखौ लाभ फ्रम अरुणाचल आपेल बागान सेरगाव नै सेरगावनिसो दंफैयो माथो लायग्रालाय थाङो ना नैनो सम थांगासिनो दं लोगोफोर थांनोबो हानाय र' बोथोर जोबसै दाथ' गोजाया जोबजेनबाय ओमफ्राय दा गोथाङा मोनगासिनो दङ बोरैबाला लोगो फैगोन आरोखि रिजयसबो दं प्रेजेन्टबो दं बिसोरलाय जेराव आं थाङो बहाय खिबु होनो नाङि लानजाय नागारखाया बोना लाङा बायदि जाखायो हा आदसा सोर जानायखौलै हामारा नोंखौ बुंजाले फैदोरा गोजौआव दङ थांगोन र' लाभ फ्रम उदालगुरि थेंक इउ स' माच उदालगुरि बाक्सा चिरां गासैनिफ्रायबो जायफ्रा नायबाय बेखार टाइमखौ टाइम वेस्ट खालामबाय क'क्राझार ओरै जोंनि सारगिदिं सोर नायबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना जुदि फैबाव होनना बुङोब्ला आंथ' ब्लग बानायखायाखै नालाय ओंखायनो गाबोनहाय लाइभआव फैबावगोन एसे दान्दिसे इन्जय खालामनानै जों बिदाय लानानै थांगोन बेनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल गुड नाइट सि इउ गाबोन नङाब्ला नेक्स्ट ब्लग एनि टाइम लोगो मोनबाय थागोन बारा दं बे एरियायाव